खामानि गैया दामानि गैया बेखार मानसियासो हिनजाव लाना फैग्रोबावबाय आं बिदायानो लायाखै साख्रि आवलायानो आरो नोंहासो लाना फैग्रोलायबाय बा मालाय खामायनाय मालाय आराम हिनजाव लानोसो फैबावदों लाजिबायलां लाजिबाय हा बबेनि हिनजावालाय नोंना गोसथोनाया माथो आं मोनथिथाराखै मा खामायनायनांगौब्रा नों खामायनायानो जायोना नों खामायनाय मानि आं खामायनाय आरो नोङो साख्रि मावदो आं न'खराव खेथि बाथि मावसैब्रा माइ गायगोन मैगं थाइगं आबाद मावगोन माथो जाखो सानैजों मिलायलायनानै जागोन ज'नो नों हिनजाव लाबा आजै लाबोबा ज' मिलायलायनानै जागोन बिजावजालि सानैजों मालाय अनलायगोन माथो सिन्था खालामदों नोंलाय माबा आदा आंना हिनजावा बै फाथावनि अनसुलि होनो बिनि नामखौ बिमा बिफायाबो आं गोसथोनायखौ मिथिखादों जेबो होनखायाखै आं लाना फैनायखौ मालाय गोबाव गोसथोनायखाय मालाय लालायलायथों गारलायलायोब्ला उनाव माबा मोनसे जाबा दिगदारसो जागोन होननानै मालाय आंखौ लाबोनायखौ जेबो होनखायाखै मोजांलै नोंनासो आंखौसो रावबो गोसोथोआब्रा साख्रि आवलाबाबो नोंखौहासो गोसोथोजाबावबाय नोंहासो हिनजाव फोथायजाबावबाय आंखौ उलदांदांखायनो रावबो गोसोथारनांलै मा जाबावनाय आंखौ माथो मबाइलाव वाट्सआपआव फेसबुकफ्राव मोजां मोजां हेन्डसाम फट' होबाबो गोसोथोथारा रावबो प्रप'ज खालामथारा हाब मोजांलै नोंहासो साला फंबाया आंना जामफ्राव साइस गैयाबाबो माथो हिनजावखौ जारावर'खौ मोनदोंब्रा हैद आंनो होदोलै नों लायाबा आं लानोसैदां नों उनाव लाबाबो जाबायना दुइसिनखाबो माथ्रासो बानायनाय जायो हिनजावखौ बेनोसो मोजांखौ मोनदोंलै बुरबुआ साइस गोनांखौनो खावलायाबो आफेल खावलाय बायदि शिलंनि नारें खमला बायदि बिराद मोजांखौनो मोनदोंलै हैद दालि जहलबाबो ओंखामखौ खहाबगोनब्रा बिराद मोजां खहाबगोन दालि जहल बानलु बाथोनबाबो ओंखामखौ खहाबगोन खावलायखौ नायै नायै मोखांखौ नायै नायै मोजांलै फंबाय हैद मालाबा नों गैयाबा बेवाइजों आं ओंखाम जाफाबाय थागोनलै आरामनो दादा बिदि होननानै बेवाइजों लाइन दामारिब्रा हामालै हामा बेवाइजों लाइन मारिबा गाज्रियानो जायोनो नों मिथिया नामा बेवाइजों मोदोम नांलायबा लाइन मारिबा गाज्रि जायो होननायखौ मेला मानसिफ्रा बुङोथ' जोंनि बर' समाजाव मा बुजिथारालै आदा नोङो गावस्रा मा रायलायोथाय आं लाजिलायलांबायसोहाय माबा गावस्रा बिदा फंबाय नाथकसो गायबाय थाबाय आं थाबाय थानो बायो बिदियाव माबा आंखौ न' सिङाव लांदो थ' र' जान्जि हाबनो मोनगोन मानो एथ' गरम जाखो मानोना बे आंनि बिदा नालाय साख्रि आवला नालाय एसे मान होनांगोन आंहा सिन्था खालामनाङा टेनसन थाब्रा फैसा दंखायो थाब्रा न' बां दंखायो बे जोंनि थालिर बागाननि बे गासिबो नुनाय मानिया माथो गसंहोबाय थाखो बेवाइ गोदानखौलाय लानानै फैदो एसे ड्रेसफोर सोलायनानै एसे थान्दा खालामहैदो फै सना थांदिनि ड्रेस सोलायलानानै एसे गोथाव साहा फुदुंदो नोंनि साहा गोदान साहा फुदुंनानै लोंनायसै नोंनि आखाइनि साहा फुदुंनाय मोनलोंबा नोंनि बेवाइयाबो गोजोनगोनलै माथो गोलैबायसो दहाय अन्थाइ सुथुनाया सादों बायदि गोलैफ्लांबायसो नै बोखांद' आंखौ बोखांद' मा नायगारैनो गोलैलाबायखो दहाय एसेल' सुथुनायानो आथिं सानाय गोलैबायसो नै र' आंनाव मुग दंमोन बेखौ फुननानै होनोसै न' सिङाव थांनानै फैदो बुरबुआ हिनजावखौ मोजां मोनबोगारदों आंसो फसायबायलै माथो आंसो लागारगौमोनलै एथ' मोजां हेन्डसामखौनो मोन्दोंमोन साइस गैयाबा एसेयानोसै हा मासि मोजां हिनजाव गोसथोजाब्रामलै रोंमारगौ बुरबुआ दे आङो बेवाइनि मोखां नायै दालि जहल बानलु बाथोन गोजाजोंनो ओंखाम खहाबसै सन माइरंबाबो जासिगोन बे जोसा थोसा नांलायला ओरैबाबो खहाबखासिगोन आं बै बारिथिंसो बेरायलाना फैसां बिसोर गावसोर रायलायबाय थाथोंसै ओरै थांसां एसे